खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 एप्रिल 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोरलैयैनो गोसो बायगोन, गुबुननि खोथायाव फैगोन, मावफुंनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। वृष राशि साख्रियाव बिबान जौगागोन, मावख' खामानिफोरा बांगोन, नखर आरो खामानिखौ समानथियै लाखिनायाव जेंना सोमजिगोन। मिथुन राशि मावनो लानाय खामानिफोराव हेंथा नुजाथिगोन, आगान सुरब्लाबो थांखि फारसे सौहैनाय नङा, गोसो मेलेम मेंग्लिगोन। कर्कट राशि इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन, देहायाव बायदि जालु जाला जानो हागौ, साना गोब्राबै बारगोन। सिंह राशि सिगां समाव मावनाय गोरोन्थिखौ गोसोखांनानै गोसोआ गिखांगोन, मावनो दांनो गोसो जानाय नङा, जेंना गोनां सान। कन्या राशि फंबायनो सुखु होनो हागोन, नखरनि सुबुंफोरनो गोदान जि जोम बायनानै होनो हागोन, गेदेरफोरनि बोर होनाय मोनगोन। तुला राशि फालांगि खालामनाय समाव मोजां लोगोखौ सिनायनानै लानांगोन, खाथि सोमोन्दोनि सुबुङा फोथायखेबस' खालामनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। वृश्चिक राशि गियानि गुणी सुबुंफोरजों लोगो हमनो खाबु मोनगोन, बायदि मोजां बाथ्रा सोलोंनानै लानो हागोन, गुबुनखौ थुलुंगा होनो हानाय सान्थौआ गोसोआव जायगा लागोन। धनु राशि सिगाङाव मावनाय दायनि थाखाय साजा मोनगोन, गुबुनजों नेवसिजागोन, गावनि फारसे लाजिखांनाय मोनगोन। मकर राशि जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो मोजां सान, नखराव माइनाव साफैगोन, गथ'सा जोनोम जागोन। कुम्भ राशि साख्रिनि मोजां रादाब फैनो हागौ, नखरनि बयबो रंजाखांगोन, ओनसोलाव मुं गोसारगोन। मीन राशि लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन, खाथि सोमोन्दोनि सुबुङानो थगायनो हागौ, नांगौनि बारा रावखौबो फोथायैया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।